बबाव थांगोन? सोरनाव थांगोन? उदालगुरियाव। सोरनाव? उदालगुरियाव। सोर दं उदालगुरियाव? आबै। ओमफ्राय? हिन्जु। ओमफ्राय? ओमफ्राय? आबौ। ओमफ्राय? आरोबाव? श्रिया। ओमफ्राय? ओमफ्राय माजों थांगोन होनदों? फास। ओमफ्राय मा जाहैगोन? अमा बेदर। ओमफ्राय? हांसो। हांसो। बाबाया अबाव थांदों बाबाया? बाबाया? आखायाव। मा लायदों? सोर जागोन? आसिंथा मामि बाबा आसिंथा जादों। बाबा जादों मामि जादों। आसिंथा जादों।